हेलौ लोगोफोर आं नोंथांमोननि सेराव मोनसे भिडिअ लाना फैलायबाय। बे भिडिअआनो जाहैबाय जोंहानि देग्लायनि फख्रिखौ दिनैसो फार्स्ट बोदों। बेसेबां ना मोनो नायलांबाय थादो। देग्लाय ओरैबायदि जादों मा बुंनो। हाखरा दैया खारजोब्बायनो हाबनानै ओरैबायदि ना गलांदों फख्रि लोमनानै। दा मा दङ मा गैया बेखौनो बोनानै नायगासिनो दङ। बेसेबां मोनो बेसेबां मोना नैबायदि जादोंमोन दै बानाया। बेबायदि फख्रिखौ फुरा लोमजोबदोंमोन। खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया। समझ रहे हो आप? पूरा दै बानामोन आरो। नाया खारजोब्बाय गिदिर गिदिरा। पीछे देखो पीछे पीछे नायनोसै बेसेबां मोनो बेसेबां मोना नायलांबाय थादो नोंथांमोनाबो नुगोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक खालाम, चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालाम। बेबायदिनो भिडिअ नोंथांमोननो सेराव होनो नाजागोन। इन्टारेस्टिं भिडिअ। नायालाय एसेबां फिसा गैया गिदिरानो। खारनायाबो खारदों गोबां खारदों। जों हमदोंमोन ना बे समाव दै हाबनाय समाव। सिलभारफोरखौ लायाखै बाखि ना मोजां मोजां लादों। रुको जरा सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का। हाँ खारजोबाखै दंसाबो नायालाय। खारजोबा बेबायदि फैनाय नङामोन। खारजोबाखै। ना पुराना नायाबो दङ ना बोराया। खारदोंबो माखासे थालांदों। बेसेबां लांगोन नायनि। बारा लाङा दोनो बिसोरो 15-20 केजिसो लांगोन। खेबसेल' बोदों। खेबसे बोनायावनो बेखिनिया फैदों। ना फिसाखौबो लाखिबाय जानो। बेखिनियानो दिनै ना बोनानै मोननाया। बेसेबां जायो सुनानै लांसिगोन बेफारिया। एसेनोसै गोजोन्थों।